खुलुमबाय इउनाइटेड निउसाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। गहपुरनि आसाम अरुणाचल सिमनानि हलंगी एयारपर्टनि सेन्ट ग्रेभेल बोबाय थानाय गंसे डाम्पार गारिया स्टेरिं फेल जानानै राजपुर गामियाव हाखराव गोग्लैलाङो। बे जाथायाव ड्राइभारनि सासे लोगोआ आखाइ फारसे जखम जायो। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला बे लामाखौ अरुणाचल आरो आसाम सरकारा दिनैसिमबो बानायैनि थाखायनो बेफोरबादि जाथाया खनले खनले जाबाय थादों होननानै मिथिनो मोनदों।